जाहैबाय कालिगाछतलानि गोसारो BSF जे बर्डार नायनाय रखनो जों कयखा जे अ जागा कायसे कालबार्ट दङ कालबार्टै सालब्रुम याफानो साताव 2-3 बार खायै बांलादेश बर' हाबै दङ आबोन बागै दिनै सारि हिनफानो दिनै दिल्लीनि सबायजों आं सारि हिनफानो अ जागा जों मा फायगा जाहाथे नेक्स्ट टाइम अमा हायके काकाखै जों तेबो क्राक जोंनि याप्रिसिं सेलायनायनि अ जागा जों डिउटी खालायदोंनाय BSF नबो साका अबन सालाय सिगां जों डेपुटी कमान्डेन्ट बेबो कक साजाक बुफ्रु जों सरप्राइज विजिट खायनो आबो कुनु सिउर करि गाबोन बागै दाबो गुबुन सामानफोरा अ जागा कालबार्टै दाबो बंनि जे फेंसिं रिमा हायकेनो बरिजा खायफानो जों अमबाय खाखसमिया तेबो बर' कावै दङ आबनो प्रोटेक्शन देनायनि बागै जों सामुं बोसोगां तेबो खायनाय हामबाय।